खेला नायनो खेला kita lah mana aja hamil mana saya nangai kan sebenarnya mas mas lah sih jeng bayi saya habis bener normal malah jeng di pulang beri jeng bikin jeng habis nanti kita ada ठीक हो मुल्ला मन लोगोफोर माबायदि खारबोदों माबायदि खारदों जोंखौ मोनबाय नाहर मोनानो मोनथारला माने एसे 1 सेकेन्ड माने मोनथारला मोन खारनांगौमोन दे वाव बारनांदों पुरा ट्रेना दं नायदो स्टेशनावनो मानसिफ्रा पुरा guys danger नै साथामा बिराद मिनिबाय थायो नायबाय जाबाय बिसोरखौ हाराव हाराव मिनिबाय थानायखौनो हाजोआ ओंखारनायनिफ्राय दा होलांसै जों सायाव
बल खेला जादोंना सायाव नोंसोरनो खिन्थानो सानदोंमोन खिन्थाबाय बे मानसि बियो जाखायो माबालाय होजागोन हाजोखौ नुहुरलायो दा बल खेला नायगोन बेजों हाबा जों दा गेट 1 जोंसो हाबगोन बे गेट 2 दा फाइनालि हाबफैबाय जोङो स्टेडियामाव गाखोनोसै स्टेडियामाव गाखोनोसै बे इजिबा साबसिन जागौमोन दा जाथों सालाफ्रा
थांदो ओमफ्राय दा बबे जायगायाव फैदों लोगोफोरजों नै फैयै जोङो नैबेहाय मोनसे क'क्राझारनि गार्डेन बायदि बेरायग्रा दङ बे फैबाय ओमफ्राय थाख्लायमोना थांखो ना माखो